जानुवारि दाननि 14 थारिखआव बागुरुम्बाखौ मोनसे रेकर्ड वर्ल्ड रेकर्ड दिन्थिनो थांगासिनो दं। दा वर्ल्ड रेकर्ड बुङोब्ला माने सिगाङाव वर्ल्ड रेकर्ड बुंदोंमोन आरोना, ओमफ्राय दा दोहौ बागुरुम्बा बेबायदि खोनादों। दा बिनि सायाव सारमोननिफ्राय माबायदि इनफरमेसन दं? जोंबो पेपार मिडिया जोंबो खोनाबाय आरो थोंजोङै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय जिहेतु जेबो बाहागो गैया। हारिमु आफादजों लोगोसेयै बिथांमोना मोनसे नायसं आफाद दङ, बिथांमोना बेखौ दैदेनदों आरो बर'नि जे मोनसे माहारियारि मोसानाय बागुरुम्बा बिनि गासै नियम खान्थि बिथिंखौ दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोना बेखौ दैदेनदों। बिथांमोननि फोरोंगिरि अस्ताद गासिबो गाइड खालामदों, जों मोजां मोनदों। आरो दा 17 जानुवारियाव बिथांमोना आसाम लेभेलाव बेखौ माने मोसानानै दिन्थिफुंनायनि जे बाहागोआव मोनसे दिन्थिफुंनाय हिसाबै लांनो नागिरदों। जोङो दिन्थिफुंनायनि सायाव मोजां मोनदों। जोङो साबसिन मोनगौमोन जुदि आसाम सरकारा बा सिगांनि फोसावनाय बायदि जोंबो नाजादोंमोन जे बेखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव लांनांगौ। मानोना बियो बर' ट्रेडिशन ट्राइबेल माहारिनि मोनसे माने मोजां जे मोनसे माहारियारि मोसानाय आरो बर' माहारिनि मोनसे आइडेन्टिटि सिनायथि हिसाबै बेखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव होनांगौनि दाबिया जोंनिबोमोन। आरो बेखौ दिनै खालामालासिनो बिथांमोना दिन्थिफुंनाय लादों, बेबो थिगैनो दं। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा उन समाव जोङो बेबादि मोनसे गेबेङै जाहाथे प्रिथिबियाव बा वर्ल्डआव जोङो जोंनि आइडेन्टिटिखौ गायसननो हायो, जों बेखौ अराय नाजालांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखिनिसिमल' जोङो हास्थायो। सोरबा दिथागिरि आरो फरायसाफोर जि थांनो हायाखै बिसोर बुंदों जे माने एग्जाम खाथियाव लानायखौ माखासे नोजोर दैखांदों, बेनि सायाव मा बुंदों? जोंहाबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंबो नोजोर बोदों। मानोना जाय फरायसाफ्रा 17 थाखोआव फरायो, जाय फरायसाफ्रा 10 थाखोआव फरायो, जाय फरायसाफ्रा 9 थाखोआव फरायो, गोबां फरायसाफ्राबो बेवहाय सोलोंनायाव बाहागो लादों एबा अस्तादफोरजों बिथांमोना फोरोंनाय मोनदों, रोंगौथि जाबाय। नाथाय बेवहाय बाहागो लानो मोननाय नंला। बियो जिखिनि सम आरो थासारिखौ बिथांमोना सायख'दों बेबो माने मोनसे साननो गोनां। आरो बेखायनो जोंहाबो बेफोरखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि माखासे बेले बेजेनि थाखाय जोंबो बारा गोजोननाय गैया। आरो बिथांमोना दिन्थिगोन, दिन्थिनांगौ, नाथाय सम आरो थासारिया बियो मोनसे गोरोबनाय सम नङा। आरो फरायसाफ्रा जाहाथे गाव गावनि फरिखा, गाव गावनि सोलोंथाइ रोंगौथिखौ बिथांमोना एरायनो नाङा, फरायनांगौ, फरिखा होनांगौ। मानोना 10 अक्ट'निफ्राय फेब्रुवारिनि 10 अक्ट'निफ्रायनो बिथांमोना आनजाद दङ आरो दाबो माखासे सोलिफुनाय खायफा खायफाना सेसन टेस्ट, बेबादिनो इउनिट टेस्ट गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटियावबो सोलिगोन। दा बेखिनिनो मोनसे फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे जेंनायावबो गोग्लैदों।